खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोन बे समाव आङो सुंद' मोनसे दुखुनांथाव जाथायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बेनो जादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरिनि खाथियावहाय जेनाखि माख्रा दै दङ बेवहाय माने सानै गथ'फोर माने माखासे सेंग्राफोर गथ'फोरा माने हलि गेलेखांनानै दुगैनो थांदोंमोन जाहैबाय दुगैनायाव गेलेयै गेलेयै मोनसे गोथौ हाखर बुरनानै दोननाय एबा दैयाव थानाय दै खोबनानै दोननाय जायगायावहाय थांब्रनानै माने बिसोरो सिखांफिननो हायाखैनो सानै गथ'फ्रा बिसोरो माने क्लास 8-9 आव फरायनाय गथ'फोर होनदों लकेलनिनो माने आमगुरि एरियानिनो दा बे गथ'फोरा मा जानानै दं बेखौहाय आङो नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो होनो नाजागोन दा बे समाव बेबायदि जाथायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय बेजोंनो लोगोसे जाय नोंथांमोना नायगासिनो दं जाहाथे जोङो सांग्रां जानानै थायो खारन आजिखालि जोंनि सा ओनसोलाव गोबां बेबायदिनो जेसिबिफोरजोंहाय बुरनानै माइनिं खालामनाय जायगाफोर दङसै बेनिखायनो बेफोरखौ जों एसे साबधान जानाया मोजां